Apa? Sini ka naman. फिसा सिनि नांगौ सिनि। गोदो गथि गथि दोननाय रांफोरा नोंनि डिग्रियावनो थांजोब्बाय। बे फैसाया थानायमोनब्ला नोंनो मा सिनि आमुल लाबोगौमोन, पार्लिजि लाबोगौमोन आरो बिस्कुट मेथाइ लाबोगौमोन। बेफोर राङानो सेस खथम जाजोब्बाय। बेफोर रां थानायमोनब्ला दा नै नोङो सिनिबो मोनजाबायमोन, आमुलबो मोनजाबायमोन। देनां साख्रि मोनबा जादो आरो दे बाबा है। बाबा, ओंख्रि गैया नामा? बा। बेटा, गोदोनायाव नांथादों, हाबलाङाखै ओंखामा। गोदो नोंनो गथि गथि रां दोननायफोरा नोंनि डिग्रि फरायनायावनो समफा गासैबो खालि जाजोब्बाय। बेफोर थानायमोनब्ला नोङो दाउ लाबोगौमोन, अमा लाबोगौमोन, बोरमा लाबोगौमोन, बेफोरखौ बायनानै नोंनो होफैजोबगौमोन। बेटा, देनां साख्रि मोनबा जा, एकदम बायनानै जा। जानोसै दे बाबा, जानोसै दिनै। जा बेटा, जा जा। ए बेटाया बिराद बारा जादों र'। बाबा, फेना जाला नामा? कारेन्टबो गैबावासो। फिसा, फेना सोलियाखै, लाइनबो फैयाखै। बोरै फैनो? नोंनो गथि गथि हरनाय रांफोरा डिग्रियावनो थांजोब्बाय। फेन फाननो फैसायानो गैला, लाइन बिलखौनो हरनो हायाखैबा माबायदि लाइन फैनो? बार नांगौ नोंनो, बार नांगौ। देनां साख्रि मोनबाय एसि लगायना गरमाखैलै बाबा, गरमाखै। ला। खम्बल जोमो बाबा, खम्बल जोमो ना, खम्बल दंखायो।